बर' हारिनि जै नै दारिफोराबो लावजोब्बाय खानायफोराबो लावजोब्बाय माने बारा साइज नुवाखै आरोना लकडाउनावबो आरो बेसेबांथ' न' सिङाव थाबाय थाबावनो बुथब बुथब जाजोब्बाय बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो ओरैनो फिसा इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय आरो जेनेबा आंनि पार्सनेल भिडिअ आरो बियो ओरैनो माने जास्ट न' सिङाव थानो बानानै आं दिनै दुब्लियाव फैदों बेखौनो फोरमायनो आखायाव लादों आरो ओमफ्राय जोंना माने खोथिया फोनो हालौदों दुब्लि बारियाव ओमफ्राय बिदिनो एसे दा माबालाबायना होनोसै आं आलिफोर जावलाबायना होनोसै ओमफ्राय ड्राइभारफोरनो साहा फुदुंना होनोसै बेनि थाखायनो आं बेयावनो फैदों आरो जोंहा नै लकडाउनावनो जों गामियाव दिनै हिन्जाव गोदान लाबोदों ओमफ्राय बे हिन्जाव गोदाननिबो माने माबा मा होनो बन सिननाय सावरि बेखौबो सिननोसै आरो आं दसे थानानै माने एसे लकडाउनाव बरिबो जानो हागौना एकदम नङा होमबा थ' बारा साइज नुवाखै नोंथांमोननि सिगाङाव आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा जास्ट माने ओरैनो 3 मिनिट 2 मिनिटसोनि भिडिअ आं नोंथांमोननि सिगाङाव खालामगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ फुरायै नायलांजोबगोन होननानै आं आसा फारिबाय आरो लोगोसे बेखौ नायलांनायनि गेजेरजोंनो बिथांमोना मा खालामनांगौ बेखौ गावबा गाव खालामबानो जाबाय स' बिदिबा नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि जोंनि बे हालेवनायखौ आङो दुब्लि बारियाव हालेवनायखौ आं खोन्थानो आखायाव लाबाय जोंना ट्रेक्टराबो गाज्रिसो जाबाय नामाथाय नायनि र' गाज्रिसो जामारबाय खोमालै नट मारिदों नै जोंना मिस्ट्रिया नट मारिदों नट हालौखांबाय ओमफ्राय जोङो ड्राइभारखौ जों ओंखाम जाहोदों दा लकडाउननि एसे ब्रें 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 सालायनांगोनलै आदै अजित मिथिबाय ओइ ब्रें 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 खननैसो साखोनांगोन नोंना माथो सालायनाया साखाया उल्थासो खारोनो नोंना सालायनाया साखाया उल्थासो खारो होनदों नामा मा होनदोंमोनलाय ब्रेक गानांगौबा गियारखौनो गाबाय थादों होनदों नामा ओरै एसे मोखां देखायब्रा बेना बे 100 माने मा ब्रेक गानांगौबा 100 लिटारखौनो गागासिनो दहाय बारखो जादों दहाय नङालै जोंना हालौगासिनो खोथिया फोनो जासिगोन फोसिगोन दे बिदिबा जोङो बिदाय लालायनोसै रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे फिसा भिडिअआव ओरैनो जास्ट टाइम पास नोंथांमोननि सिगाङाव मोजांबाबो गाज्रिबाबो आपल'ड खालामनाय जाबाय आरो ना नोंथांमोना इन्टारेस्टिङै हिसाबै नोंसोरो गावनिनो बर' हारि होननानै नोंथांमोना नायनानै जाहाथे गाज्रि मोना स' इन्टारेस्ट मोनदोंबा माबा मोनसे मोनदोंबा गोसोआव सान्थि बा लकडाउननि टाइम पास खालामनो बोरै खालामो आरो बोरै सोलिलांगोन नोंथांमोना गावखौ साननानै नोंसोरबो बिदिनो इन्टारेस्टिं बानायदो आरो उफायथ' गैया न' सिङाव बेसेबांथा हाबना थाबावनो स' लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव बेखिनियावनो आं दोनबाय जै बर' हारिनि जै